खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय आरो मिथिखायोबो नाथाय आं दिनै सासे लाजिनो रोङि मानसि जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदो मानो होनना बुङोब्ला बयबो आंखौ बुंगासिनो जे नों मोनसे भिडिअ बानायनानै हो इदि होननानै बेखायनो आंबो सासे लाजिनो रोङि जानानैबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं माने आंनि भिडिअनि गेजेरजों आं बुंनो सानो जाय बिथांमोना आंखौ गाज्रि होनना सानदों आं दिन्थिनायावल' बिदि नंखाया आं बे आंनि सबसे गिदिर माने मा होनो आङो बे आंनि सबसे गिदिर भुल जे आं सासे मालाय मानसिखौ एक्चुअलि आं दा मालायानो बुंनांगोन सानसे समाव बे आंनि गावनिनोमोन जेनेबा आं रिलेशनशिपआव थानाय समाव आं बेखौ बिराद ट्रास्ट खालामनानै बिलिभ खालामनानै जों बेफोरबायदि प्राइभेसि शेयार खालामलायदोंमोन जेनेबा आं सासे मेचुर सिख्ला आं टिनेजार नङा आंबो मिथियो आरो बेबायदि जाथाया सिगांनिफ्रायनो जाबोबाय थाखादों आंबो बेखौ मिथियो खिन्थु जों सासे जेनेबा एज ए मेचुर हिसाबै जों मिथिलायबाबो मोजां मोनलायनायाव बिदि माने जाफ्लाङो नोंथांमोना बुजिगोन ना बुजिया आं बेखौ मिथिया खिन्थु जोंहा न'आवबो मिथिखायोमोन आरो बिस्राबो न'आव मिथिखानायखा स' बेखायनो जों बिराद माने अपेन रिलेशनशिपआव दङमोन ओमफ्राय बिनि उनावहाय बिदिनो जोंनि रिलेशनशिपआ माने आं माखासे पार्सनेल खोथाखौ माने सावरायनो सानाखैमोन अब्लाबो दिनै सावरायनो गोनां जाहैबाय मा होनबावनो आरो आरो आं बुंखादोंमोन जे नों बेफोरबायदि खालामबा आंथ' नोंखौ एफआइआर होखागोन होमबाबो बे मानियासै खिन्थु आं बेखौ अननो ओंखारो बिस्रा रावबो बिदि न'आव रावबो बिदि सार्भिस मावनायबो गैया माबो गैया ओमफ्राय गासैखौबो बेनो नायजोबो आंनिखाय अननानै थादोंमोन आं फार्स्ट टाइमाव आं बिदि पाब्लिकलि भाइरेल जायैनि सिगाङावनो आं फेसबुकाव नोंथांमोना नुखागोन आं फेसबुकाव मोनसे पोस्ट होना दोनदोंमोन जे मानो बेफोरबायदि ट्रास्टखौ सिफायनांगौ जेनेबा आंनि लोगोफोरनो हरनायाव लोगोफोरा आंनो फरवार्ड खालामना हरदों आं बिराद लाजिंसिं मोनबाय माने माबायदि एसेबो बुजिनो रोङा मानो रोङा आरो जाय बिथांमोना इउटुबाव गाज्रि होनदों मादों आं बिसोरो बुजियो बुजिला आं मिथिला जिखुनु माने एसे साननानै नायदो आरोना जेनेबा आंबो जेनेबा माबा गुबुन मोनसे माने बिदि खामानि लानानै आं खालामाखैमोन आं जेनेबा आंनि बयफ्रेन्ड हिसाबै बा आंनि न'जों मिथिलायनानै बिस्रानि न'आवबो मिथिखाजोबो जोंनि रिलेशनशिपआ उनावहाय माबा मोनसे जाहोनाव जोंहा ब्रेकआप जालांबाय बेवहाय बेफोरबायदि भाइरेल खालामनांगौ आं सानाखैमोन अब्लाबो जेनेबा नोंथांमोना बुजिलायदो आरोना मा जेनेबा नोंथांमोनाबो बुजिनो हानाय साननो हानाय जेनेबा गोहो दंखायो आरो मा बुंबावनो खिन्थु आं दिनै बिराद दुखु मोनो जोंहानि पेरेन्टसनि थाखाय नाम्बार 1 खोथा खिन्थु आं बिराद लाकिबो सानो जे आं बेफोरबायदि सापर्टिभ माने पेरेन्टस मोनदों फंबाय मोनदों जाय आंखौ बिराद सापर्ट खालामो आं नुबाय दा सोर आंखौ अनो सोर आंखौ गाज्रि मोनो आं दा नुबाय आंखौ बे बुंहरखादोंमोन नों आंजों हाबा जायाबा आं नोंखौ टटेलि बरबाद खालामखागोन नोंनि इउटुब चेनेल नोंनि एभ्रिथिं खिन्थु आं सासे फरायनाय हिन्जावसा हिसाबै आं हाउसवाइफ जानानै थानो गोसो गैया बेफोरबायदि खोथा मिलायलायैयाव जोंहा बेफोरबायदि जालांबाय बास आं पार्सनेल खोथाखौ मा बुंबावनो ना ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै जेबो लाब गैया बाट बेयो ओरैबायदि प्रिटेन्ड खालामो जेनेबा लाइक आंजों जेरैबायदि रायलायो बे ससियेल मिडियायाव ओरैबायदि प्रिटेन्ड खालामो जेनेबा बिराद साधु जेनेबा बिदि आरोना खिन्थु बिनि थाखाय दिनै जोंहा माबा बेसे खस्थ' जानांदों आं होमबा बेखौ मानो अननो आरो मोनसे खोथाबाव जेनेबा बहुत मानसियानो आंखौ बुंहरदों बै कार्बि आलं प्रग्रामनि भिडिअ आपल'ड खालामनायाव जे नोंहा लाजिनाय गैया नामा मानाय गैया नामा एसेबां बिदि भाइरेल जानाबो नों भिडिअ खालामदों मा खालामदों बेखिनिखौ आं जोंहा फंबायनि थाखायसो खालामदों जोंहा गैया होनदों नों जेम्सखौ देखाय नोंखौ बियो इउटुब चेनेल नोंनि इउटुब चेनेल नोंनि गासैखौबो नोंनि केरियार बरबाद खालामनो नागिरदों ना नों देखाय बेबायदि
बेबायदि इनसिडेन्टआ जाखाबाय थाखायो नों जुदि दा थैनानै थाङो माइनाव नों जुदि दा थैनानै थाङो मानानै थाङो बाखि जाय हौवासाफोरा बेबायदि खालामो बिसोर सोलो मोनगोन बिदि खालामनो नों देखाय माइनाव होननानै आंखौ बुंबाय थादों आरो बे भिडिअ'आ अलरेडि एडिट खालामखांनाय गासिबो खालामखांनायखामोन आं आपल'डसो होआखैमोन ओमफ्राय आगैया फैनानै आपल'ड होना होबाय ओमफ्राय बहुत मानसिफ्रानो आंखौ बुंहरदों नोंहा लाजिनाय गैया नामा मानाय गैया नामा बेफोरबायदि इमान मानसिफोरजों बखि जानानै नों भिडिअ आपल'ड होनो मा होनो नाथाय आगैया फैनासो आंखौ जेम्सखौ देखायनोसो बेफोरबायदि खालामदों नोंथांमोना बुजिना नायदो आरो माबायदि दिनै आंनि फंबाय आंनि न'खरनि आरो जाय आंनि रिलेटिभ्स गासैबो आंनि थाखाय लासिं सिं जानांदों बेखायनो आंबो मा होनबावनो गोजोनबाय दा नों आंखौ बिदि बरबाद खालामनानै आरो माथो नांबावगौ बेखौनो एक्सपेक्ट खालामदोंमोन आं नोंनियाव आरो माबाव आरो आं माखासे इउटुबार्सफोरखौ बुंनो सानो थाइसे थाइनै फैसानि थाखाय बा भिउवार्स मोननो भिउ मोननो साबस्क्राइबार मोननो थाखाय इमान माने बिदि स्प्रेड खालामनाङालै मिथिबायना आंबो बिदि जानो नाजायाखै आङो आंनि बयफ्रेन्डजोंसो आं गुबुन सोरबा फैसानि थाखाय सोरबा मानसिजों बा सोरजोंबा आङो माबा मोनसे प्रफिटनि थाखाय आं खालामाखै आं आंनि बयफ्रेन्डजोंसो खालामदोंमोन दा गैला जिहेतु बेखायनो नोंथांमोनाबो सुलुग मोनबाय गावनि मानसियानो बेफोरबायदि बरबाद खालामलांबाय स' नोंथांमोनाथ' गुबुन मानसिसो गावनि मानसियानो बिदि खालामबायबा नोंथांमोनाथ' आरो मालायसो बाट सानना नाय सानसे नङा सानसे नोंथांमोनाबो माबा मोनसे माने खैफोदाव गोलैगोन आरो जाय बिथांमोना नोंथांमोनखौ मिनिगोन गोसोआव मिथिगोन होमबाना माबोरै मोनो कर्मा होननाय मोनसे बुस्थुआ दङ जायखौ होनो कर्म नोंथांमोना बुजिगोन होमबाना आरो आं दा एसपि जों रायलायबाय सारजों दाथ' केसआ दिनैथ' जाखाजोबखाबाय बास गाबोन एफआइआरआ जासिगोन आरो ओमफ्राय आं बेवहाय बुंफादों आरो एसपि साराबो होनदों नों जुदि दिनै भिडिअ गोनां गासिबो खोथाखौ शेयार खालामखादोंमोन ओमफ्राय नों जुदि भिडिअ होगोनबा बेवहाय नोङो बुंना दोनखा जे इउटुबार्सफोरखौ जाय बिथांमोना गावनि चेनेलखौ माने दोनजानो लुगैदों बा गावनि चेनेलखौ उनावहालागै लांजानो लुगैदों बिथांमोना आंनि भिडिअसखौ जाय दङ बिथांमोना डिलिट खालामजोब आरो खालामाबाथाय मिथिखा आरो मा जाखोना स' बेखिनि रिक्सखौ आं नोंथांमोननियाव होबाय आरो इनुस आं नोंथांखौ बुंनो सानो इनुस नोङो माबे जुगाव दङ आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेफोरबायदि खामानिखौ आंबो लाजियो खालामनो खिन्थु आं आंनि बयफ्रेन्डजोंसो बिदि रिलेशनशिपाव थानायावसो जादोंमोन स' माबा मोनसे बुंनायनि सिगां एसे सान आरो लास्टलि आं बेखौनो बुंनो सानो बयनिसिबो सिगाङावबो जे आइ एम सो सरि आरो आंनि दिनैनि बे भिडिअखौ होनायनि जाहोना जाबाय माने बिराद बिदिनो आंनि फेक एकाउन्ट खेवनानै बायदिसिना मिम्सफोर दिहुनदों बायदिसिना माने आंनि पस्ट होनाय बायदि खालामनानै आंनि फट' आंनि एकाउन्ट माने बिदि फेक एकाउन्ट खेवनानै बिदि जानला मानला होदों स' नोंथांमोनखौ बेखायनो जास्ट क्लियार खालामनो थाखाय आं होबाय दा नोंथांमोननि सायावसै आरोना आंखौ गाज्रि बुंनो ना आंखौ मा खालामनो आंनि भिडिअसफोरखौ नाया बे नोंथांमोननि खोथा आंथ' नोंथांमोनखौ जेब्लाबो होनखाया जे आंनि भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम जुदि नोंथांमोना मोजां मोनखायोबा नायगोन आरो बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया बाट आं बेबायदि सासे मानसिनि थाखाय आंनि जा सिमां बे सिमांखौ आं जेब्लाबो फेलें खालामा आरो आंजों रावबो गैफायाबाबो आंनि पेरेन्टस आंनि फंबाय बिसोर थाबानो जाबाय बास बेनोल' आरो